आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्लायाव 2 घन्टानि धरना हाबाफारि जादों आरो बेबायदि चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायावबो चिरां जिल्ला डिसि अफिसनि लांगोनायाव बे 2 घन्टा धरना हाबाफारिया दहाय 11टानिफ्राय जागायगासिनो दङ। बे माने धरना हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो दाबि दैखांनाय जादों भारत सरकारनिसिम आरो आसाम सरकारनिसिम। भारत सरकारनि माने मानगोनां माने प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि गभर्नर मानगोनां बिथांमोननिसिम दाबि दैखांदों। दाबिफोरा जाहैबाय सोलिबाय थानाय पार्लामेन्ट आरो सोलिबाय थानाय आसाम एसेम्बलि बेनि गेजेरजों जि लेभेलाव बिथांमोना खामानि मावनांगौ बेखौ मावनांगौ। पार्लामेन्टनि गेजेरजों 125 आमेन्डमेन्ट भारत सरकारा जेरैखि लाबोनांगौ बेनि गेजेरजों समस्ति बारायनाय काउन्सिल टिम डाइरेक्ट फान्डिं आरो एडिशनेल साबजेक्ट बेवहाय माने दाजाबनाय सिमा बारायनायनि गेजेरजों जोंनि सिमाखौ बारायहोनाय बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौनि थाखाय भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों आरो भारत सरकारा बे सोलिबाय थानाय पार्लामेन्टनि गेजेरजोंनो कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि एसटि मर्यादा होनाय बेखौ मावफुंनांगौ। बेबायदि गेदेरथार माखासे दाबिफोरखौ लानानै भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरदों आरो आसाम एसेम्बलिनिसिम माने जोङो बेखौनो दाबि दैखांदों चिफ मिनिस्टारसिम सोलिबाय थानाय एसेम्बलिनि गेजेरजों काउन्सिलखौ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ पूर्णांग महर होनो थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ आरो एफआरएनि गेजेरजों जिखिनि हा पट्टा मोनजोबनांगौ दङ जोंनि ट्राइबेल मानसिफोरा फरेस्ट डिलार्स मानसिफोरा बिथांमोना मोनजोबनांगौ बेखौ जोङो दाबि दैखांदों। लोगोसे जोंनि भेन्सार स्कुल आरो कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ दाबो जायाखै। एकर्ड स्पिरिटनि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों आरो भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनि सिगनेटारि अर्गेनाइजेसन बारग' एनडिपि दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि केस बे केसखौ थाबैनो उइथड्रल खालामजोबनांगौ आरो जाय बिथांमोना दाबो जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बेखिनि दाबिफोरखौ जोङो दैखांदों। आरोबाव जोंहा जोंनि एसटि स्टुडेन्टसफोर जायफोर स्टुडेन्टसफोरा एसटि दिनै एसटि स्कलारशिप मोनो माखासे बोसोरनिफ्राय बे स्कलारशिपखौ मोननो हायाखै बिनि दायनिगिरि आसाम सरकार आरो आसाम सरकारनि एजुकेशन बिफान बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन थांनाय समनि मोनै स्कलारशिपखौबो होयो आरो थाबैनो बिथांमोना कन्टिनिउआस स्कलारशिपखौ होनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावो। बैफोर माखासे दाबिफोरखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनै खालामनाय जादों। गोजोन्थों। दाबिखौ गनायनानै लायाबा फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतन्त्रआनो जा अगणतान्त्रिकआनो जा जायखिजाया राहानि जेनाखि सोमावसारनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो थागथियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा बाध्य खालामनो नाङा आरो आनजाद नायबाय थानो नाङा। बिथांमोना आन्डार एस्टिमेट खालामनो नाङा जे बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव आन्दलन खालामनाय नंला राजा लामायाव ओंखारनो फिननो हानाय नंला राजा लामा ब्लकेट खालामनो हाला रेल ब्लकेट खालामनो हाला आसाम बन्द होनो हाला बे बाथ्राखौ माब्लाबाबो माने आसाम सरकार आरो भारत सरकारा दा सानथों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायहरदों। गोजोन्थों। दिनै जोङो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरानो लाजोबदों दिनै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर सनितपुर बिश्वनाथ धेमाजि गलाघाट दिनै माने फ्राय माने गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो बेखौ लाजोबदों। बेबायदि जोङो टाइम लाइन होआखै जोङो थाबैनो बुंदों जे थाबैनो इमिडियेटलि बिथांमोना इमिडियेट सुफुंनायनि बाथ्राखौ होनदों जिहेथु जोंबो इमिडियेटलि बिथांमोननि सुफुंनायखौ जोङो लुबैदों।